তাই ভাই সবাইজাক সিনির ভাইস চেয়ারম্যান জয়সিং হাই তাই সিনির ভাই সবাইজাক সিনি খাসুকপুরিনি এফটি লিডার সিনি মনকুমা দেবরমা উম্পানি অঞ্চলনি 29 तारिख हाइके जों मिटिं शेड्यूल खालामजाक अब पाइमानि परिव जों कायसा सिनि अञ्चलनिनो दुइटा बिसिङैनो कायसा जों जनसभा खालामनाय आ जनसभायाव जों खोथों बागनाय हाइके जों प्लान खालामजाक दिनै बनरनो बागजाकनाय अबनि बागै तिनिव जों तामनि बागै जों खोथों बागनानि बागैनो जों प्रग्राम खालामनाय आम हाया दिनै नासिं आलादा आबनर ससन सिव दिनै महाराजा ताबो फादराव थांजाक कक खालामनायनि बागै फादराव थांजाक जों अबनो थाजिमानि सिगां सानरावबो साका जों मा मानसकनाय सिनि तिप्रासारक के ताबुकनि जेनेरेशन दक सय जामान माय आबां बुसि माय हायंखा माने ताबुकनि जेनेरेशन दक आइखां माने सिगांखौनो मोबाइल बाय तंगनि बागै जों सायमानो जे राजो तामुचलि दं ताबु तामुङै दं आबो सायमामानि बागै बरकनि कक आसा खानानै नाया तबे जों जे बरकनि कक खनायां आंके सिनि बागै बिपद फाय दङ मियावो इउनियन मिनिस्टार अमित शाह साका 30 दिननि बिसिङाव जारा बांलादेश माइम माने फायनाय बरक 30 दिननि बिसिङाव मा खथनायाव जागानि अमाहाके कायसा मिया नोटिस जारि खायर जाका हिंगो जागाव ताबु सिचुएशन जों सायमानो जे पाकिस्तान बा इंडिया जे नांलाय माने आबो नांलाय माने Kiri asli asli tam baik orang pun saya kunci sagari tam tu masih jauh hambai sini media no ini orang kurang khajak mani gangang ke sini atau kurite janggoni amara antar komoti di pramotha ninggai sini buat orang dagi mumbai seng borok rok bai thansa ke tongan bagai teh borok thansa ke tongtung nih जों दिनै नाव प्रग्राम खालामजागौ बे प्रग्रामनि पाइथागौ जों गिसि सासेनि बुवाग्रानि जे यापा याफारमानि आबो खोथों बोरियावनि बेलेखनो नांगौमानि अ खोथों नांगौमानि न बरक न जों बागलानि बागै दिनै अ प्रग्राम खालामजाखा कृष्ण मोहन पाराव जों अबनो कबंनाय लोकनो जों बुवाग्रानि कक खनावै दंदि खोथों मानके सिमनो खोथों माननो बागै सिमनो जों बुवाग्रानि अ मिटिं रको फायनाय आम हाया आबोनि बादेबो जोंनो जे बुचिनि बुवाग्रा चिनि हार नफां जे सामुंनो रनानि हनैनाय बा जे तिप्रासानि जे मानथायनो रनानि बागै जे सामुं खाय दंमोनि आबोनो किसा 10 जन आवैनाय खोनावैनाय फुफुय खाबायनि आवैनाय अ जागोनो तंगैनाय चिनि बुवाग्रानो लगिरवैनाय तंखां तंथों हनैनाय जों दिनै अ प्रग्रामाव जों आलोचना खालामजागौ बे जों अबनो कबंनाय लोकनोबो इदि तानि बागै गांगाके जों दिल साल हामियावो सिनि तिप्रासा दफारक बाहाके मोथांजागनाय जों तिप्रासा दफारक बाहाके यकनाय आबनो वान सुगिनाय जों बुवाग्रानो लगी मारनाय ताइ कुनु कक्रियरक ताइ कुनु कक साजनाय क्रै जों अ दिनो जों अ सालो जों बाहाके यगिनाय जों सिनि तिप्रासा जों बाहाके सिनि याकबाय बासाय तंनाय बा जों सिनि याकबाय बासाय तंनाय आबनो वान सुगिनाय बुवाग्रानो लगिरदि अबनो न जों सारा दिन जों मेसेज रुइ दङ आबनि बागै आं कबगनाय जत लोकरकनो दिनै खोथों माने रंबो कबगनाय नरक जतनो नरनि रिगेने कांसाफा नोंना आं आसा खालायो गोबां जों रैमे एफन अबनो नरक नाहारैनाय नरक खा मेथादि तै जों बसकांगो तै गोबां खेरानानि बागै जों वासा चगलाय तंलायो आबनि बागै जों बुवाग्रानो लगिरेखे अमाय खोथों तामो तैबो फायनाय आजर रगो नरक अबनो मानाय जों चिनो पयज दङ तामके कबगनाय पाइथागो जत लोकरकनो नरनो कबगनाय नरक खालगैनाय बुवाग्रानो लगिरवैनाय तंहांगांके बुवाग्रा सिनि बागै मुंसाय मुंसाबो कलाङै थांनाबो सिउर 100% ग्यारान्टी आबनि बागै नरनो कबगनाय दिनै उठान सभानि बिसिंतै नर जतनो काहाम तमैनाय बुवाग्रानि बागैबो जराव सिरिदि अमाय खायनाय जों सिनि तिप्रामथानो बसकांनि संमारि रगबो जों तैबो गोबां खायर हरैनाय जों हायना हायसिनि बुवाग्रानि क्षमतानो तुवैनाय तबलायानो हनैनाय
nongni phachingtei media ni phachingtei kobongna nemu sumo amai keno sungtini nok boro meeting kok salaijaka tei ketar jaka kok to tai krei asu sawina lukurok na hai media ni bisingtei ang hamaya par